थार्मेल पावार प्रजेक्टखौ पर्बतझराव हरनानै मोनसे डेभेलपमेन्टनि अंश हिसाबै जुदि हरनो सानदोंब्ला जों बिटिआर सरकारखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे बेवहाय जोंनि बे बासबारि ओनसोलनि पर्बतझरा ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि बिसेसकरि ट्राइबेल सुबुंफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा माने बेकार जायनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं लेखा गोरों जाहाथे नैबे टेक्निकेल उसुबिदाया जाहाथे बाधा जाया जाहाथे साफ्रोमबो बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल लाइमोनफ्रा जाहाथे ट्राइबेल मानसिफ्रा जाहाथे सुबिदाखौ मोनो साख्रि बाख्रिखौ जाहाथे मोनो दिनै स्किलनि मानसि नङा होननानै एक्सपार्ट मानसि नङा होननानै जुदि बन्सित जायोब्ला बियो माने जों बाहाय सापर्ट गैया आरो माने अल आसाम ट्राइबेल संघ बिटिआर क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय बे प्रेस मिटखौ खालामनो गोनां जादों बे प्रेस मिट खालामनो गोनां जानायनि जाहोना बेनो जोंनि बिटिआर ट्राइबेल संघनि जइन्ट सेक्रेटारि अनिल औवारि बिथां दङ आरो जइन्ट सेक्रेटारि जइन्ट कनभेनर सपन बसुमतारी बिथां दङ आरो जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ जे दिनैनि प्रेस मिटनि जाहोना बेनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतझरा महकुमानि बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा मोनसे ओनसोल फाग्लिजरा पार्ट आरो बाहाय मुवामारि पार्ट दुखिसुखि बे मोननै मोनथाम पार्ट गोग्लैदों बेवहाय आदानि कम्पानिनि मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट बेवहाय माने बसायनायनि बेखौ बेवहाय प्रतिष्ठा खालामनायनि मोनसे दासान्दि जोबोद बे बाथ्राया सोलिगासिनो दङ आरो बे बासबारिनि पर्बतझरानि बासबारिनि बे ओनसोलाव बसायनो नागिरनो थांनाय थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे आरो बिनि एगेन्सै प्रतिबाद खालामनाय ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थादों रायजो राजा बयबो नुबाय थादों बे गामिनि जे मोनसे गामिनि फाग्लिजरा होननाय गामिनि माखासे जाय साथाम साब्रै मानगोनां बिथांमोनहा हा हु थांगोन बिथांमोनहा हा हु थांजागोन बिथांमोनहा प्रतिबाद खालामनायजों लोगोसे माखासे रायजो राजाया प्रतिबाद खालामदों बेबायदिनो माखासे दल संगठन बबेबा आफादाबो बेयाव थांनानै रायजो राजाफोरजों बे हा थांजागोन व्यक्ति बिथांमोनजों नुजाथिनानै माने ससियेल मिडियायाव बाइट होनाय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय बिबुंथि लाखिनाय जों नुनो मोनबाय थादों बेखौ लानानै दान्थे बिदान्थे दासान्दि जागासिनो दङ आरो माखासे बे पर्बतझरा ओनसोलनिनो एबा बे बासबारि ओनसोलनिनो गोबां रायजो राजाया बेखौ प्रतिबाद खालामाखै जे बे डेभेलपमेन्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टआ जानांगौ बेखौ नांगौ होननानै गोबाङानो माखासे रायजो राजाफ्रा बेखौ माने बिबुंथि लाखिदों बे थार्मेल पावार प्रजेक्टआ बेवहाय जानांगौ होननानैबो माखासे रायजो राजाया बे ओनसोलनि माखासे गामिनि रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों जे जोंनो डेभेलपमेन्टखौ नांगौ पर्बतझरा ओनसोला जोबोद मोनसे गोग्लैसोनाय बेयो डेभेलपमेन्ट गैयै मोनसे ओनसोल गतिके गासिबो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ बेयाव जानांगौ होननानै माखासे रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों दा दिनै बेबायदिनो जों ट्राइबेल संघआ दिनैसिम जों रादाब बिजोङाव जेबो बिबुंथि होआखैब्लाबो बिनि रिएक्सनखौ जेबो होनाखैब्लाबो जों बे ओनसोलाव थांनानै बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघआ जों बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों सानसुमै बिथांमोनजों मेलेमजिबि बिथांमोनजों दल संगठनजों जोङो सिङाव थांनानै जों बेखौ मोनसे भाब बिनिमय जों इन्टारेक्सन खालामहैबाय थादों आरो बे थासारिखौ आरो सोरनि साननाय हनाया मा बिनि माने गाहाम आरो गाज्रि उपकारिता आरो अपकारिता बेफोरखौ जोङो संबाय थादों आरो बिनि खौरांखौ जों लाहैबाय थादों लोगोसे जोङो अफिसियेलबो सार्केल अफिसाव आरो एसडि सिभिल पर्बतझरानि एसडि सिभिल अफिसाव बिनि हा हुनि माबा मोनसे सिजिल जाबाय नामा बेखौ एलाउ खालामनायनि बेखौबो जों खबर लाहैदों नाथाय अफिसियेलि जेबो इन्सट्राक्सन बा जेबो इनफरमेसन जों मोननाय जायाखै सरकारि अफिसियेल भाबै बेबायदि हिसाबै जों माने प्रेस मिटखौ एबा रादाब बिजोङाव जों माने जेबो बुंनाय जाथ'वाखैमोन दा बेवहाय जोंनि बाथ्राया बेनो बेवहाय गिबियाव बेवहाय गोबां न'खरा गामिया खारनांगोन होननानै खोनानो मोन्दोंमोन नाथाय बेवहाय जों तदन्त खालामनानै नायदों आरो गोबाङानो बेवहाय नायबाय बेवहाय मोनसेबो न'खर खारनांगौ गैया होननानै उनाव रोखा जादों मोनसेबो न'खरखौ खारनांगौ जानाय नङा मोनसेबो गामि बेवहाय खारनांगौ जानाय नङा होननानै जों मोनसे सुलुंनिफ्राय मिथिदों आरो माखासे हाखौ बिटिआर सरकारा बिथांमोननो एलटमेन्ट होगोन हानि लेखा खालामनानै होगोन आरो बे गामिनि
रायजो राजाफोरनि माखासे थांना थानाय जिउ खुंनायनि थाखाय माखासे हाखौ बिथांमोननो एलटमेन्ट खालामनानै होगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। जों बिटिआर सरकारजों जों रायज्लायनो मोननाय जायाखै। बे आयदाखौ लानानै बिटिआर सरकारजों जों ट्राइबेल संघआबो रायज्लायनो होननानै जों मैया डिसिसन लादों। दा जेखियानो जाया मानो बेवहाय माखासे बे बासबारि ओनसोलनि सासे गावबुरानिफ्राय जों जे बिथांनि अपिनियननिफ्राय मिथिनो मोनदों जे बिगासे हा होनायनि बाथ्रा बुंदों होननानै। बिगासेल' हा होनो नागिरनायखौ जों बेखौ साबजानाय मोनाखै। बिनि खबरखौ जों लाफिनदों जे बिगासे हा होनायनि बाथ्राखौ बिटिआर सरकारा बुङाखै होननानै जों खोनाफिनदों। जों खबर लानानै जे बेवहाय जथ'पजुक्त नांगौ बायदि हाखौ बे गामिनि रायजोफोरनो होनायनि उनावसो बेखौ सिद्धार्थ लागोन होननानै मिथिनो मोनदों। आरो बिगासे हा होनायखौ जों ट्राइबेल संघआबो जों मानिया आरो। दा बिनि थाखायनो बावैसो सिगां बे ओनसोलनि गावबुराफ्रा रायजो राजाफ्रा बे गामियाव मोनसे मिटिं जादोंमोन। बे मिटिंनि खौरांखौ जोंनि ट्राइबेल संघनिसिम होफैनाय जादों जे जुदि मोनसेबो न'खरा जुदि जोंहा खारनाङाबा, गामिया जुदि बेबायदि हेरेसमेन्ट जायाब्ला आरो क्षतिपुरननि नामाव जुदि जोंनो बेनिफिटआ जुदि हानि सोलाय बेनिफिट होयोब्ला आरो जुदि साख्रि बाख्रिनि बेलायाव साख्रि बाख्रिनि बेलायाव स्किलनि मानसि नङाब्लाबो, एक्सपार्ट मानसि नङाब्लाबो बिटिआर सरकारा जुदि मोनसे सुक्तिबद्ध खालायोबा जे बेसेबां पार्सेन्ट बाहाय साख्रि बाख्रि मोनगोन गमामायैनो, बेखौ रोखा खालामनानै बे खामानिखौ मावजानो जों ट्राइबेल संघआ जों बिटिआर सरकारखौ खावलायदों, जों दाबि खालामदों। बिटिआर ट्राइबेल संघआ जोङो प्रतिबादनि नामाव जेरावबो प्रतिबाद खालामनायानो जोंनि थांखि नङा। जे ट्राइबेल संघनि संबिजिराव दं जे ट्राइबेल मानसिफोरनि गासैबो उन्नयननि थाखाय, जौगाखांनायनि थाखायबो जों खामानि मावनांगौ जानानै फैदों। दा बिनि थाखायनो बिटिआर सरकारजों बेजों लोब्बा थानाय मोनसे बे बासबारि ओनसोलनिफ्राय जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 20 एनुवेल कनफारेन्स खालामनानै 1988आव बासबारियाव जारिमिनारि कनफारेन्स खालामनानै बड'लेण्ड मुभमेन्टनि सुजुनाया बेयाव जादोंमोन आरम्भआ। बे बासबारिनिफ्राय काजिगाव साब डिभिजनसिम पर्बतजरा महकुमानि हेडक्वार्टार काजिगावसिम फैनाय लामाया दिनैसिम गोग्लैसोनानै दङ। बिनि मोनफ्रोमबो दालाङा गाज्रिजोब। बे दुखुनांथाव बाथ्रा। बे सोनाब ओनसोलनि पर्बतजरानि सोनाब ओनसोलनि मानसिफ्रा पर्बतजरानि महकुमायाव फैनो थाखाय जम जाथना भुगिबाय थानाङो। ओंखायनो जोङो बे लामाखौ, बासबारि टु काजिगाव लामाखौ बिटिआर सरकारा नोजोर होनानै दिनैसिम बे लामाया मोजां जायाखै। आगोलनि जेनाखि 15 बोसोरनि आगोलनि सरकारनि लामायावबो बिथांमोननि दिनावबो मोजां जायाखै। बेनिखायनो बे बासबारि आरो काजिगाव लामाया मोजां रोखोमै जाहाथे बिटिआर सरकारा आखायाव लायो, फाहामो, बिनि थाखाय जों बिटिआर सरकारखौ दाबि खालामो। को-ordination कमिटि ट्राइबेल संघआ जों बेखौनो बुंनो सानदों जे आसलथे जों ट्राइबेल संघआ डेभेलपमेन्टनि बिर'धि नङा, जोङो डेभेलपमेन्टनि हेंथा नङा। जोङो ट्राइबेल ओनसोलनि ट्राइबेल मानसिफोरनि डेभेलपमेन्टखौ, गासिबो डेभेलपमेन्टखौ शैक्षिक सामाजिक आरो गासिबो सामग्रिक उन्नतिनि थाखाय ट्राइबेल संघनि संबिजिराव ट्राइबेल संघआ खामानि मावनांगौ। रायजो राजा आरो सरकारजों हेफाजाब खालामनानैब्लाबो ट्राइबेल जनजाति मानसिफोरनि उन्नयन खालामनायाव जोंहा संबिजिरा लिरनाय दं। ट्राइबेल संघआ बिनि सायाव खामानि मावनांगौ। दा बाथ्राया जादों बे टार्मिनेल प्रजेक्टनि माखासे हेंथा खालामदों, जे जानो नाङा, बिनिफ्राय गोबां खहा जागोन, गोबां हा हु थांगोन आरो बिनिफ्राय माखासे पलिउसननि बाथ्रा बेखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। माखासेया होनदों जे गुबुनाव जे डेभेलपमेन्ट जादों जोंनावबो बे जानांगौ होननानै बुंदों। जादों ट्राइबेल संघआ बेखौनो बुङो जे बेवहाय माखासे सरकारनि बाथ्रा फैदों, जे सरकाराबो जाय बिथांमोनहा हा हु दङ, साथाम साब्रैसो हा हु थांजागोन, बिथांमोनखौ लानानै रायज्लायबाय होननाय खोनानो मोनदों। दा बेवहाय माखासे बाथ्रा फैदों जे जाय मानसिफ्रा एक्सपार्ट नङा बे कम्पानियाव, बे बे प्रजेक्टआव जाय मानसिफ्रानोखि स्किलनि मानसि नङा, जाय एक्सपार्ट नङा, बिथांमोनहा बाहाय सरकारा बुंदोंबाबो साख्रि बाख्रिखौ मोननाय नङा। बेवहाय एक्सपार्ट मानसिफ्रा, स्किलनि मानसिफ्रासो साख्रि बाख्रिखौ मोनगोन। गतिके बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बाहाय डिप्राइभ जागोन, बन्चित जागोन होननानै मोनसे आशंका जादों। बिनि थाखायनो जों बिटिआर सरकारखौ, जिहेतु हा हुआ बिनि हाया कमप्लिट बिटिआर सरकारनि आखायाव दङ, बिटिआर सरकारा एनअसि होब्लासो बियो जागोन। जुदि बियो जानांगौब्ला बिटिआर सरकारा जुदि बेखौ गमामायैनो बे डेभेलपमेन्टखौ पर्बतजरायाव हरनानै, बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ पर्बतजरायाव हरनानै मोनसे डेभेलपमेन्टनि अंश हिसाबै जुदि हरनो सानदोंब्ला जों बिटिआर सरकारखौ बेखौनो खावलायनो नागिरदों
जे बेवहाय जोंनि बे बासबारि ओनसोलनि पर्बतजरा ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि बिसेसकरि ट्राइबेल सुबुंफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा माने बेकार जायनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं लेखा गोरों जाहाथे नैबे टेक्निकेल उसुबिदाया जाहाथे बाधा जाया जाहाथे साफ्रोमबो बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल लाइमोनफ्रा जाहाथे ट्राइबेल मानसिफ्रा जाहाथे सुबिदाखौ मोनो साख्रि बाख्रिखौ जाहाथे मोनो दिनै स्किलनि मानसि नङा होननानै एक्सपार्ट मानसि नङा होननानै जुदि बन्सित जायोब्ला बियो माने जों बाहाय सापर्ट गैया आरो गतिके बिटिआर सरकारजों खावलायनो नागिरदों बेखौ एनअसि होनायनि सिगांनो जोंनि बे पर्बतजरानि एबा बे बासबारि ओनसोलनि एबा बे गामिनि थागिबि बिथांमोनहा जायफोरनाखि हा हु एसे एनै थांजागोन बिथांमोनहा जे रोखा बिथांमोना कम्पेनसेसन माबायदि सुबिदा मोनगोन बिथांमोननि जेनाखि बेनिफिट बे बेनिफिटखौ 100% बिटिआर सरकारा जाहाथे रोखा खालामग्रोयो जाहाथे सुक्तिबद्ध खालामग्रोयो जों बेखौ बिटिआर सरकारखौ जों खावलायो जों दाबि दिखाङो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बसायनानै रायजो राजानि बहाय उपकार जागोनब्ला बेवहाय जुदि ओनसोलनि मोनसे डेभेलपमेन्ट जागोनब्ला बेयावनो थाबथायालासे ओनसोलनि बे ट्राइबेल मानसिफोरनि जाहाथे 100% उपकार जायो साख्रि बाख्रिखौ स्किलनि मानसि थायाब्लाबो एक्सपार्ट नङाबाबो माबायदि राहाजों साख्रि बाख्रिखौ मोनगोन बेखौ बिटिआर सरकारा रोखा मोनसे सुक्तिबद्ध एग्रिमेन्ट खालामनानै जोंनो स्पष्ट खालामनायखौ जों बिटिआर सरकारखौ दाबि खालामो जों बिटिआर सरकारखौ खावलायदों दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेराव जादों ट्राइबेल संघनि रिलेटेड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दैदेनगिरि बिथां दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा साननैसो आगोल मोनसे ससियेल मिडियायाव मोनसे बाइट होदोंमोन बिथांनि बाइटआव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे क'क्राझाराव ट्राइबेल संघनि अफिसखौ क'क्राझाराव ट्राइबेल संघनि अफिसखौ गुबुन जातिनि मानसिया बुख्रेबदों होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव बुंदोंमोन बे बाथ्राखौ ससियेल मिडियायाव मोननानै गोबां दल संगठननि नेताफ्रा रायजो राजानि मानसिफ्रा जोंनो फन हरदों ट्राइबेल संघनि अफिसखौ सोर बुख्रेबखो गुबुन जाथिया मानो बुख्रेबखो आरो ट्राइबेल संघआ मानो बुख्रेब जाखो ट्राइबेल संघआ बिदि दुरबल जाबाय नामा होननानै बिनि थाखाय जों जोबोद सोमोनांदों आरो जोङो जोबोद दुखु मोनदों जिहेतु बे नंथारै मोनसे घटना जोंनि ट्राइबेल संघनि अफिसखौ रावबो बुख्रेबाखै बेवहाय मोनसे जाथाय जादों क'क्राझाराव थानाय जे क'क्राझार जोंहा डिस्ट्रिक्टआ जों ट्राइबेल संघआ क'क्राझाराव मोनसे जोंनो ट्राइबेल संघनो हा नांगौ अफिस लुनो होननानै जों बिटिआर सरकारनाव बिदोंमोन बिटिआर सरकारनि जेनाखि CEM प्रमद बर' मानाव गेदेर बिथाङा ट्राइबेल संघनो फाथरघाटआव क'क्राझार नोगोरनि फाथरघाटआव मोनसे वाटार रिसोर्सनि मोनसे न' बांग्ला दंमोन बेखौ जोंनो गथायनाय जादों जेरावनाखि गोबां सम इण्डियान आर्मिया थादोंमोन दा इण्डियान आर्मियाबो बेवहाय गैया बे खालि जानानै थानाय हा आरो न'खौ ट्राइबेल संघनो होदों आरो ट्राइबेल संघनो डिपार्टमेन्टेलि जोंनो हेन्डअभार खालामनानै होदों बेहाय बे बांग्लायाव बे गोजाम बांग्लायाव मोजां मोजां ग्रिल दरजा खिरखि दंमोन बेखौ बे फाथरघाटनिनो सनजन पाल होननाय सासे सिखावा मोनायाव खावनानै लांदों खिरखिनि दरजा खिरखि आरो ग्रिलखौ मोनायाव बोखानानै खावनानैसो लांदों बेखौ ट्राइबेल संघआ मिथिनानै जों पुलिसनो केस होदों क'क्राझार थानायाव केस होनानै पुलिसा बेखौ संदाननानै बे सनजन पाल सिखावनि न'आवनो थांनानै बेफोर मुवाफोरखौ गासिबो मोनहैजोब्बाय आरो बेखौ सिज खालामनानै थानायाव लाबोदों आरो बे सनजन पालनि एगेन्स्टआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंनि ट्राइबेल संघआ केस फाइल खालामदों आरो बिथाङा दा केसनि आन्डाराव दङ जाय केसा रेजिस्टार जादों 122/2025 आरो आन्डार सेक्सन 303 आन्डार ब्रेकेट 2 बे धारायाव बिथाङा दा केसनि आन्डाराव दं बे मथे बिथाङा एक्सुवेलि एरेस्ट जानांगौमोन खिन्थु क'क्राझारनि खुंथाया दाबो बिथांखौ एरेस्ट खालामाखै जे बिनिखायनो मानगोनां रायजो राजा साफ्रोमनिसिमबो क'क्राझारनि जोंनि बे ट्राइबेल संघनि अफिसखौ खुनु जाथिया खुनु मानसिया रावबो बुख्रेबाखै बे नंखाय दावराव देख्रेब बिथां बुंनाय बायदि ट्राइबेल संघनि अफिसा बेबायदि बुख्रेब जायाखै रावबो बुख्रेबाखै आरो जोंनि ट्राइबेल संघनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि अफिस बे अफिसा हाथिमाटायाव दाबो जों जेराव दा प्रेस मिट खालामो बाहाय सोलिबाय थादों आगोल जेरै सोलिबाय थादों नाथाय फाथरघाटनि बिटिआर सरकारा जोंनि जेराव हा एलटमेन्ट खालामनानै होदों बेवहाय जोंहा दा ट्राइबेल संघनि रेस्ट हाउस लुगासिनो दङ बे बाथ्रानि ट्राइबेल संघआ गुबुन आफादा मा बुंदों बुङा जों बेखौ मिथिया बुंनो थाङा खिन्थु ट्राइबेल संघनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि प्रटेक्सननि बेलायाव ट्राइबेल संघआनो बाथ्रा बुंबोबाय थादों जों ट्राइबेल संघआ बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघआ आरो जों सेन्ट्रेल कमिटिजों जोङो जगाजग लानानै
मोनफ्रोमबो बे लेन्ड ब्लकआव एनक्रचमेन्ट जानायफोरखौ जेसेबांनाखि बे दखल जादों बेखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै जों प्रेस मिट होबोबाय थादों। प्रेस मिट होनायावनो थाबथायाखै। जोङो बिटिआर सरकारनाव मेम'रेन्डाम होबोबाय थादों। जों नुजाथिनानै रायलायदों। बिटिआर सरकारा जोंनो कमिटमेन्टबो होदों इभिक्सन खालायदों होननानै। जे बेहाय जों आबेगिक जोंनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि हाया जे एनक्रचमेन्ट जानानै दं, नन बनाफाइड मानसिफोरनि नन ट्राइबेल मानसिफोरनि दाराय जे बेदखल जानानै दं बेखौ इभिक्सन खालायनांगौ होननानै ट्राइबेल संघआनो बार बार जोङो दाबि खालामबोदों। नाथाय गुबुन दल संगठनखौसो जों दाबि खालामनायखौ जों नुनो मोनाखै। दा बे खेथ्रआव जोङो ट्राइबेल संघआ बेहाय उन जानानै थायाखै। दासिम जों आसा खालामदों आरो बिनि थाखाय जों मेल मिटिंबो खालामबाय थादों। दासिम आसा खालामदों बेखौ आगोलनि सरकाराबो सासेबो इभिक्सन खालामाखै आरो दानि सरकारा नटिस होबायमोन चिराङाव नटिस होबायमोन इभिक्सन खालामनो होननानै। लास्टलि माबा मोनसे उसुबिदा जानानै बिथांमोना खालामनो हाथ'वाखै होननानै बिथांमोना होनदों। जों आसा खालामदों बिटिआर सरकारा दाबो इभिक्सन खालामनांगौ ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव एनक्रच जानाय एनक्रचारफोरखौ।